फाइनालि लोगोफोर फैयै फैयै सफैबाय नै मा होनना बुंगोन ब्रह्मपुत्र भिउ पइन्टआव आं एसे नोंथांमोननो सिंनि नुथायखौ दिन्थिलांसै दै लोगोफोर नायलांबाय था आंजों लोगोसे फैफाबाय थादो नोंथांमोनाबो आं दायो एन्ट्रि जानोसै आरो ने ओमफ्राय नैबेयाव टिकेट लानांगोन टिकेटआ जाहैबाय पार हेड 60 रुपिस टिकेट लायो आरो ना नैबेयाव लिरदों ब्रह्मपुत्र नदी पार ओमफ्राय बाखिखौथ' फरायनो रोंला जाहैबाय एसामिसाव दे लोगोफोर आंजों लोगोसे फैफाबाय था आरो नायलांबाय था आरो नोंथांमोना बे ब्रह्मपुत्र एसे टाइम स्पेन्ड खालामनोसै फेमिलिखौ लानानै माने मोनसे गोनां खामानियाव फैदोंमोन आरो लोगोफोर दा टाइम जाबायना मानसि जासिगोन आरो दा नै बेखौनो बुङो मा बुङो बेखौ मा बुङो बेखौ मा जायगा ब्रह्मपुत्र भिउ पइन्ट बेनिफ्राय माने बेलासि जाबायना मानसिफोर बहुद फैदोंसै आरो ना फैजेनदोंसै दायो बेलासि सम ओमफ्राय मोनाबिलि समाव मोजां जागोन बेयाव माने मिथिबायना लोगोफोर सान्दुं गोसायावबाथ' खामानि गैया ओरैबायदि सान्दुं जागोन ना बेयाव दायो खिन्थु अखा दोमैनाय नालाय एसे माबा आरो दायो थान्दाहै एसे नायलांबाय था लोगोफोर आङो दिन्थिलांबाय थागोन दे नोंथांमोननो ब्रह्मपुत्र भिउ पइन्टआव नै लोगोफोर मबाइलफोरा दै मोजां नै इदिनो मोजां ना बेटा मोजां नांदों फाइनालि लोगोफोर नैबेयाव जोङो मा होनना बुङो ब्रह्मपुत्र रिभार भिउ पइन्टआव बेरायगासिनो आरो ने लोगोफोर जायगाखौ आङो एसे नोंथांमोननो एक्सप्लर खालामबाय नोंथांमोना नायदो माने मोनाबिलि समफोराव फैयोब्ला माब्लाबा नैबेयाव हाबफैनो दा बावगार आरो ना खिन्थु सानावबा फैनो हादे लोगोफोर सानाव माने सान्दुङा ओरैबायदि डिस्टार्ब होगोन नैबेखौ बेयाव आरो ना नै जोंहा बिब' बिनानाव सिगां थाबायगासिनो ओइ दे लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन हाग्रायाव थाबायनो होआखै मानसिफ्रा थाबायो नुवाखै नै बेफोराव गानायसिन गोजासो जायगायाथ' मोजां हालाना बिब' बिनानाव बिराद खुसि जादों फाइनालि लोगोफोर जोङो फ्राय बेरायखांजोब्बाय आरो लोगोफोरनि आरो नैबिथिं एकदम सानजा पार्टजों माने नैबेयाव गथ'फोरनि गेलेग्रा दङ आरो ना बेगा बगरगोन बेगा गथ'फ्रा मेंबाय गरम जाबाय थांनोसैनो बाबाय माने बेयाव जिबायदि नुबाय आङो माने बेयाव मोनाबिलि समनिसो आरो ना जायगाया इभिनिं टाइमनि खिन्थु साननि नङा आरो जोंथ' आरो सिटियाव थाग्रा नङा नालाय बेनिखायनो सानाव सम मोननायाव दसे हाबबाय आरो जोङो माने सिटियाव थाग्रामोनब्ला इभिनिं टाइमाव फैनानै टाइम स्पेन्ड खालामफैनो मोजां जादों आरो ना बेनिफ्राय आरो सोरबाफोर फेमिलि फैयोबा गथ'फोर लाबोयोबा नै गथ'फोर गेलेहोनो थाखाय मोजां आरो ना खिन्थु सासेयाव 60 रुपिस लायो दे पार हेड 60 रुपिस लायो नोंथांमोना माब्लाबा फैयोब्ला हाबनो दाबावो आरो ना नैबेयाव गथ'फोरनि गेलेग्रा गोबां दङ गथ'फोर गेलेहोनो थाखाय बिदिनो
नैथिं गिदिरानो बहुत गिदिर आरोना गोलाव जायगाया बिथिं सानजाहाबो पुरा दङ आरोना बे बुस्थुआ स्पन्ज होदोंलै स्पन्ज गोजा इफोरो जिबुंसो इफोरो मा होनना बुङोथाय बेखौ मिथिला बेनिफ्राय आरो जिथुनाखि नैबे साइडआव थाबायग्रा होदोंना नैबे गोजा नुदोंना बेबो पुरा स्पन्जसो आरोना जिबुंसो ओमफ्राय आरो नै बिथिं पुरा टाइल्स जाबाय आरोना बिराद गोजान बिथिं नै मोजाङानो गार्डेना खिन्थु बेनोसै आरो मोनसे खोथाया मा होनना बुङो इभिनिं टाइमनि थाखाय बहुद गोलावलै लोगोफोरा एकदम सानजाहाबो दङ मथा मथि 2-3 किल'मिटारसो जागोन नामा 2-3 किल'मिटारसो जाद्रायनाय नङा जानायालाय मथा मथि 2 किल'मिटार जागोन 2 किल'मिटार आरो मोनाव नैबे लाइटजों ओरैबायदि मोजां नुगोन आरोना ओरैबायदि मोजां नुगोन लाइटजों आरो नोंथांमोना गोबाङा बेयाव फैफेरखाबाय आङो फैनाय हिसाबै नोंथांमोननो एसे दिन्थिबाय आरोना लोगोफोर फाइनालि लोगोफोर बेरायखांबाय आरोना एकदम पुरा जोबनायसिम थांना फैबाय आं मथा मथि 1 किल'मिटारनि एसे बारा जागोन आरोना बिनि डिसटेन्सआ एकदम ब्रह्मपुत्र जिं आरोना बे पार्कआ मोजां बेरायनो आरो नोंथांमोना फैयोब्ला माब्लाबा बे मोनाबिलि समफोराव फैयो आरोना बेयाव मोनाबिलि समावबा मोजां जागोन आरोना बेरायनो खिन्थु दायो दैज्लां बोथोर बे गरम बोथोराव खिन्थु मोजां नङा जायगाया माने ओरैबायदि सान्दुं नांगोन खिन्थु दिनै अखा दोमैनायखाय सान्दुं गैया खिन्थु बारालाय नाङो अब्लाबो गरम बार फैयो आरोना लोगोफोर दे अब्ला लोगोफोर आङो बेसांखिनिखौनो आपडेट देखायबाय नोंथांमोननो जोंहा नैबे ब्रह्मपुत्र जिंनि जि भिउ पइन्ट आङो बेखौ दिन्थिबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननो फाइनालि लोगोफोर दायो जोङो बेराय फैबाय दायो थांनोसै आरोना लोगोफोर आरो माने सामार भेकेसननि ट्रिपआ बेनो माने आगस्टनि 2 तारिखनिफ्रायथ' क्लास जासिगोन नालाय बेनिखायनो नैबे सामार भेकेसन जोबनाय समाव गोजानावथ' लांनो हायासै काहा शिलं काहा अरुणाचल बेफोरबायदिथ' थांनो हायासै लोगोफोर नैबे मा होनना बुङो गुवाहाटि नोगोरमायावनो एसे बेरायहोफैबाय आरो गुवाहाटि नोगोरमायाव बेरायखांनायनि उनावहाय जिथुनाखि नैबे ब्रह्मपुत्र भिउ पइन्ट नैबेयावनो लानानै फैबाय आरो गथ'फोरखौ बेरायनो थाखाय बिदि आरोना लोगोफोर दे अब्ला लोगोफोर आङो भिडिअखौ बेसांखिनिखौनो दिन्थिबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनबायबा लाइक आरो कमेन्ट शेयार खालामनो दा बावगारदे लोगोफोर दे अब्ला लोगोफोर आङो बेसांखिनियावनो दिनैनि भिडिअखौ दोनबाय बाय टाटा